আগেनि जेरा जे जिनि इरो हाराम हाथाय सब दङ दीर्घ बছर जानि चुचु चुचुनि जागा आमलाव जों ख्लायजाय हिजा जानि बुरा बुरि रावबो अबनि परे जों ताव जे फाइमेन परे साबागानि राव जोंनो फाय इरो अनेकता जागा ब्राव दखल खायनि चेष्टा खालाय दङ एबं ब्राव जागाव सैलांनि मुचु जोंनो कोनो जागा रयाफो ब्रावनि जागा ब्रावखनि जोंनो फाय बे बिब्रान्त खालायफैयो जों आबो जों कोनो मते याकाना मिया जानि दीर्घ बছर 1900 नि आगेनि जेरा राजानि आमलनि जेरा जों इ जागाबा जों ख्लायजाय दङ जानि बापदा 14 गुस्थिसो जों र तुइ थाजा एबं बर अंग बंश परम्परा जों र जे अंग ख्लायजा जाय थाजा जुग जुग अ हाना जों कुनदि याकाना उ जागाना जों कुनदि याकाना जिनि जागा दङ र हाराम दङ हाथाय दङ पुगुर दङ सब किछु चिनि दङ अ जागा ब्राव जे ब्रावनि हिनि अंग बाबे बेवनाय बाबे जोंनो दखल खाय जों नरनि तियै हनि नायो जों अब कुनु दिन माने मिया जानि जागा जोंनो जे बाबे सलुशन खाय रय कागज पत्र रय जाते जों न जागा जों मानानि उथुक जाते जों अब दाखले दाखले सानो तनेका नाव जक्त अंग राव बां मीडिया रंग मसानि मुतो जे सिनि जागा जाते दीर्घ बছর बाबे जाते जों मानानि उंथ अ जागा जों कुनु मुहूर्ते याकार मिया एवं जदि चेनि जागा जदि रया हमले जों जे बाबे जबा खालायनि चेष्टा खालायनाय एवं आन्दोलन खालायनि चेष्टा खालायनाय आन्दोलन मार्फत एवं इ जागाना जों रक्षा खालायनि चेष्टा खालायनाय जों कुनु दिन याकारि रमैया कय फेमिलि न तिसाय हना नायो तुम अन्तत सानि रकुरै कुरै 40-50 परिवार बानाय जों दङ माने रेजिस्टार भिन्न सरंखाग्ला আর ভিন্ন কুড়ি পর্যন্ত রংখাগলা এরকম জানি রেস্ট আঙ্গ দङ ফ্যামিলি 45 জিমতে তে ওই পরিবার না তাও ব্রাউ উচ্ছেদ কলে जों एरैनो तियै হয় ब्राउनि जागा ब्राउ अंग नखौ ताइ हायनिपो बरफा जागा बेन बाबे ब्राउ अंग जागा बात लाइन थाइ ब्राउ जों नखौ एकारय হয় ब्राउ नक तांनानि बाय चेष्टा खालायो तुआ सान नकतक तुआ सान इ जागा न जों सानो जानि जागा जों माननि उंथुक जे बाबे हो जों जागा किउनो जों एकार रमैया जों अब कोनो जों अब ब्राउक जे चाबागानि फाय जोंनो जे दीर्घदिन बसर जों इरो जाफर खालाय जीवन खालाय जों अंग हुक खाय जानाय बसा जों ते जानि बाबा 1900 आगे 1900 नि आगे जानि बाबा 14 गुस्ति जानसु सयसु जों अर अ जागा दङ जों अब अ जागानो जों कुनु मुहूर्ते याकार मिया जों नायला जों जदि अ जागानो जदि जोंनो रया हला जों जे कोनो एकटा आन्दोलन खायनानि मा बाध्य नाय नाव मीडिया रक नाव नायनाय दि सिनि अंग करक सिं त्रिपुरा साहानि जानि मुं फालि जों त्रिपुरा हानि मुं करखवा जों नायदि एरकम जों हला बिब्रान्त खालायफायो फाय 100-150 जन ब्राक अंग 200-300 जन बागानि ब्रक तबय जों एटा खालायनायो जों बाय अनेक किछु खालायनायो ब्राव बिभिन्न रकम दा तगलाय फाय जों बाय बेजाल कारियो जों कुनु मुहूर्ते मानिया किन्तु जों ब्रावबाय बेजाल फाय निनाय जिया किन्तु ब्राव जों बेजाल फाय दा लाथा तबय बिभिन्न रकम तबय ब्राव खातिया तगलाय फायलाय जा जों बाय अनेक किछु बिब्रान्त या बुलायनि तुगलायनि चेष्टा खालायो किन्तु जों कुनु 1900 त्रिपुरा हावा मानसानि बसमती जागा जों बसबास जानि बाबा 14 गुस्ति चुचु जागा बसबास खायफायो आउतिनि दुआ चाबा अन्थि गाबेनि बुरो जोंनो फाय मानार फायो बुलु मता जों धलेका थाय जों गामियानि मतानि बानि दीर्घदिन जितु जानि दीर्घदिन जितु बसबास खायफायो जानसि चुचु सब बसबास खायफायो जों बेलेकानो जों एकारमैया नख जागा जों मानन्थ बुसुक फेमिलि न तियै हनि नायदा 50 फेमिलि ले ब्रंग नंग न तिसाय होय तुआ खलायना नाय र बराबर तुआ खलायना नाय नाव न तिसाय होय चाबागान खायनो हनो बरान परबा इदु तबय दाइर फायनो हनो ले नकली सि जागा रंग याकारिया जों एकारिया जों प्रान थादो जों एकारिया जों खारा दीर्घदिन जों बाथ बसबास पायो जान जागा जों माने थोक जान जागा जों रंग एकदम जों खायनो नखले तुआ सानतक जों जान जागा जों साना जाना हा जों साना जानि नतुक तुंनाय जागा जों बसा जों बखाय खानि जों बखाय चलिनि कय बसर दर नगर बसबास खलाय तुम जोंनि आइ प्राय 1900 जान सुसुनजोग थाका 1900 सालनि सिमि चली